हाग्रामाया हौवाब्ला फैथों आरो बिथाङा हौवा नङाब्ला खेरा गारनानै खाख्लुमनानै थाथों। प्रजेक्टआ आदानिनि नङा, बे एपिडिसिएल आसामनि सिङाव मोनसे डिपार्टमेन्ट दङ, इलेक्ट्रिसिटि डिपार्टमेन्ट। बे डिपार्टमेन्टनिसो आरो बे डिपार्टमेन्टनिसो दिनै जोंनि गभर्नमेन्टआ हाखौ एलटमेन्ट होदों आरो एपिडिसिएलआ हयथ' आदानिनो कम्पानिनो लिज होदों। बे लिजसो एलटमेन्ट होआखै। जायखौ हाग्रामाया थांनाय 2014 मायथाइयाव जोंनि नैबे चिरांनिनो दालां सेरावहाय बै जोंना आइ दालां सेरावहाय 2900 बिगा हाखौ मा नाम मोनलाय, मा देब मोनलाय, रामदेब बाबुनो दान होदों एलटमेन्ट होनानै। बेफोरबायदि लासिं सिं जों खामानिखौ मावा, जोङो लिज होदों। आरो बेवहाय जोंनि हारिनि सेंग्रा सिख्ला लेखा गोरों मानसिफ्रा, बेखार मानसिफ्रा इनभल्भ जानानै गाव गावनि न'खरखौ सुंथानो हाथों होननानैसो जों बे खामानिखौ मावदों। आरो बेवहाय जोंहा कोटि कोटि रेभिनिउ फैगासिनो दङ, जेरावहाय 3000 बिगा हा हाग्रामाया रामदेबनो दान होनायनि उनाव दिनै जोंनियाव 5 पैसा रेभिनिउ फैयाखै। गतिके बेफोरखौ रायजो राजाफ्रा मोजाङै मिथिखागौ। सानैसो बिपिएफनि मानसिफ्रा होखावला बायलायबाय थादों। बेथ' राजनैतिक स्वार्थसो, हाग्रामानि दावराव देख्रेबनि आरो मा होनोमोनलाय हाग्रामानि बिबोनां मा नाम मोनलाय मनमोन ना बरमोन, बिथांमोननि दैदेननायाव बे जादों। गतिके बेफोर गेदेर इसु नङा, राजखान्थि इसु, हारिनि इसु। बिथांमोना लाबोदों गोहो दंब्ला एसेम्ब्लियाव बिथांमोना चेलेन्ज खालामथों जोंजों।